खुलुमबाय बयनिसिमबो आं रैसुमि बर' नोंथांमोननिसिम मोनसे जोबोर गोजोनथाव खौरां लानानै फैदों जे जुलाइ दाननि 2025 1 जुलाइनिफ्राय 8 जुलाइसिम गिबि खेबनि थाखाय वर्कशप जानो थांगासिनो स' जायफोर बिथांमोनहा मोसानायाव गोसो गुदुं एबा इन्टारेस्टेड दं बिथांमोनहा नैबेयाव होनाय स्किनार कर्डआव अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनानै लानो हागोन आरो मोनसे खोथा जायफोर बिथांमोनहा नैबे मे दानाव रेजिस्ट्रेशन खालामगोन बिथांमोननिखौ 500 रां खालामनाय जादों आरो जायफोर बिथांमोनहा जुलाइ दानाव खालामगोन बिथांमोननिखौ 700 रां लानाय जादों आरो जायफोर बिथांमोना जुलाइ एबा अन दा स्पट्स खालामगोन बिथांमोननिखौ 1000 रां खालामनाय जादों थ' बेखायनो गोबाव खालामालाबासिनो थाबैनो रेजिस्ट्रेशनखौ खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो माबाफोर मोनथिनो गोनां एबा सोंनो गोनां दङब्ला नैबेयाव होनाय जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। गोजोन्थों।